खिफि अंलाया भिडिअ बानायलांबाय थादो। गोमा गोथाव हमदों। अनगोन ना अना बुरिया नोंखौ? दालाबदो। खिफि अंला खिफि अंलाफोरा एवनाय दिनै। लोगोफोर, फिन खनसे बरायना थाबाय अरन बर' इउटुब चेनेलाव। फैलायबाय दिनै अरन मोनलाया नोंथांमोननि गेजेराव। थौदो बिदिबा नायलांनोसै दिनैनि भिडिअखौ बोरै जायो, नंगौना नङा लोगोफोर? थांनो ओंखारबाय दिनै। दाउलाया दाउलाया नै जादों दना। लाजिगोन दाउला दाखुवा थांनो ओंखारबाय माला आंखौ गारना थांसिगोन दनालै। लांथाया लांथायानो। लोगोफोर, दा जों आं खामानि मावनो थांनायदों, खासि लाखाबाय माइयानो। थौदो नायलांबाय थादों नोंसोरो, दिन्थिना आं दिनै। स' लोगोफोर, आं दा दुब्लियाव मोनफैबाय। नै इथिं गारि लादों आरो नैबे आखाइना मा मिथिगौना, बे जाबाय आखाइनि आद मुजा। बेखौ आखाइ दोलाब जोबो आंनिया माइ आबादा, बिनिखाय गानना फैदों। आरो आं हारसिं नङा, माइयानो जा साथाम माने जों आंदो। दा दिन्थिना एबा दिन्थिनासिगोन आं लोगोफोरनो। स' नायलांबाय थादो, बोरै जायो नायनोसै दिनैनि ब्लगखौ। बिथिं गालिनो दं, ओइ जा दं, नुहराखै, गोजानाव दं। मोनफैथारबाय दा दुब्लियाव। बिराद माबा बांगालफोरनि गेजेरावसोखा दुब्लिया, देनजार बांगाल गोजाखा इजा। स' नायना ला, नै इथिं हाबाय दं बांगाल, बांगालफोरा हाबाय दं साफा। इथिं एकदम बांगालानो गोजाखा। ओइनै आरो जों आबौमोना नैबेनो माइआ नैबे गोथां दं, बिनिखाय गालांदों एसे एसे गोमोन गोमोनखौ हानानै। बिथिं बुरा आं आरो बैजानिफ्राय फैदोंमोन। दा हानोसै माइ, दान्दिसे सम देखायना गोनां लोगोफोरनो, नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया माइ हानो सोलोंजादो बांगालदो। ए बुरा इजा नायलै आयं, लाखिखा फिसाला दोङोबा आयं सेम गैया होलांखागोन दे। फिसाला दोंबा लाखिखा, ओ फिसाला दोंबा लाखिखा, होलांखागोन। ए मोनोलै जानाय लोगोफोर, खिफि अंलाया भिडिअ बानायलांबाय थादो। माबा नो खासि दैनो खिफि अंलाया ओया भिडिअ बानाय। ओइ जानायलाय खिफि अंला, ओइ खिफि अंला जागोन जोनाय ब्लग बानायसोदो खिफि अंलाया। नै लोगोफोर, गोमा गोथाव हमदो, माब्रैल' मोनथारबाय। नै गोमा गोथावा माब्रैल' मोनथारदो। नारायाव बाना दं नै गुमा गोथावा मासेबाव खारबाय नङालै। ओइ नै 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 मानबायबो दं, हमनि र'। नंगो मा मैगं जाबाय नै फुङाव? नादो नंगौना नङालै? आबैया अनगोन ना अना नोंखौ? नावमानल' से से देनजारखा नै। अ नंगौना नङालै? अनगोन ना अना बुरिया नोंखौ? एनो अनगोन ना अना बुरिया? नोंनो मोनजागोन आरो माबा रायबावदो नों बुरैखौ। मानो जाया हाबा दोङो, थास' जायोबा टाइम मोनगोन नामा? बेलेग हाबा बेरखांदों। नंगौ। मानसि गैया रावबो। मुं थांदो। दा ताला मारिना दोनना फैबाय। सोर थागोन न' मानसि गैयाना। ए थ' लोगोफोर, दा आं जायदों रायलायदोंमोन, बे जाबाय बर' मानसि नङा, पुरा बर' रोंखागो, बांगालसोमोन, पुरा बर' रोंजोबखागो। दा बिदि दसे रायलायबाय, दा नै साहा मोनफायदो, जखानोसै आं, हानाय गैखाला। गैजा दोङो, हाबाय दोङो। अ खिफिअंला खिफिअंला मोना हाबाय दोङो। दा साहा मोनफायबाय, साहा लोंनोसै आरो बारदा साहा लाबोदों। नै मा मा लाबोखोबा, मा लाबोदो? फिथा लाबोदो। फिथा लाफायदो, 12:30यावसो लाफायदो साहाखौबो, देनजारसो। सिनि गैया। ओइजा जना दों खिफिअंलाखानिया। गाइखेर लायबाय। 12, 12:30 जाखादो। दे देनजार गोमोखा। ओइ आलु एवनाय साराय एवनाय। आलु एवनायावसो एवना लाङा। माबा रं होनाय बायसा गोमो जादों। आलुनि रङा नांगौ आरो आलु एवनायनि रङा। खिफि अंलाया जि गंलाय गंलाय जाबाय दोङो लाजिनानै। सान्दुं खामजानो गिदों। आं साहा लोंखांबाय आरो हानो थांलायनोसै। खिफि अंला उनावलाय मोनहैबायनोखा हानो, आंहासो थालांबाय हानो। खिफि अंला नै बिथिं नायनो हागोन, खिफि अंलाफोरखौ मालाय हाबायनोखा। थादोलै आबौ, थांनोसै। मा खार जायो थां, आबैया गाबबाय दोङोनो। आरो न' बेनोथ'। हामा लाबोगोनथ'। ए न'आव थाङोबा आरो अथिया दिगदार। मानो? हाबा दोङो, मिस्ट्रि लगायदो। अ दे थादो। अ लोगोफोर, दा आं खाम जानो थांनो ओंखारबाय आरो जि जा रायलायनाय नुदोंमोन बोराय सासे, बिदि जाबाय बांगालसो, पुरा बर' रोंजोबखायो। ओइनि उनथिं आरो खिफि अंला मोना दोङो, फायबाय दोङो खिफि अंला खानैबो मबाइल थुसोदो। दा आं भिडिअ बानायनायखौ बानायहरबाय थागोनसो। न' मोनथारसिगोन लोगोफोर, बै बेनो जाबाय नुहुरनायानो। मा मिनिलै खिफि अंला, मा नायसोना मिनि मिनि फैबाय थादो हो? बिनानावफोरा आंनि खानैबो नाय खिफि अंला खिफि अंलाफोरा। फाइनालि न' मोनफायमारबाय लोगोफोर, नायनो हागोन बिथिं मोनफैबाय। स्कुल थांनो रा बोरायनो खाम उखैयाखै हो? लांथे नै खाम उखैयाखै लोंरं हो? आखा बुरै स्कुल थांना मोनफैबाय। ना एवनाय दिनै आरो जा मैगङावबो दं ना, जानोसै लोगोफोर। खोमसिसि। मा खोमसिसि? मैगंफोरखौ एवनांगौ। मैगंखौ नांगौ, खामखौसो नांगौ। Ano naman sila yun? Ayan. Ano yun? स' लोगोफोर, दा थांलायनोसै माइ हानो। दहायनि जा नङा, एबार बेलेग खावसे जा ओंखारबोलायबाय। जाखांनानै उदै रोनो रोनो जाखांनानै ओंखारबोलायबाय। खिफि अंलाफोर खानाया सिगाङाव दंखायो, बेखौनो हागोन माइखौ एबार एकदम गोलैजोब्बाय। माइब्रासोमोन, फुरा गोलैजोब्बाय। नै नै लोगोफोर, आंनि हानाया थिथामै जाथिसे दं। मुरिसर दैयाव नै खिफिहंला मुना जा दङ। खिफिहंला खानिया नै खामुखिबाय नै खिफिहंला खानिबो। চ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानो। स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।